जोंनि बिटिसि ओनसोलाव भारत सरकारनिफ्राय माखासे रां अनसुंथाइ फैयो, आसाम सरकारनिफ्राय माखासे रां अनसुंथाइ फैयो। बे रां अनसुंथाइफोरखौ लानानै जोंनि ओनसोलनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावनो हायो। भारत सरकारनि माखासे मोजां मोजां जि स्किम्सफोर दङ बेखौ जोंनियाव इमप्लिमेन्ट खालामनो हायो। आसाम सरकारनि स्किम्सफोरखौ जोंनियाव इमप्लिमेन्ट खालामनो हायो। अब्लासो जोंनि गोरिब गुन्द्रा थाखोनि गासैबो थाखोनि सुबुंफ्रा जौगानो खाबु मोनगोन। नाथाय दिनै नुनो मोनदों गभर्नमेन्टनि थाखानाय स्किम्सफोरखौबो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामाखै। बेराफारसेथिं बिटिसिआ हारसिङैनो समाज जौगानायनि, हारि जौगानायनि एबा ओनसोल जौगानायनि मोजां मोजां स्किम्सफोर प्रजेक्टफोर बिथांमोना लायाखै एबा लानो नाजायाखै। दा बेनि थाखायनो जोंनि ओनसोला गोग्लैसोनानै दङ। जोंनि ओनसोलनि लामा सामा, जोंनि ओनसोलनि न' बां बायदिसिना गाज्रि अबस्थायाव गोग्लैनानै दङ। भारत सरकारा होनदों जे जिखिनि मानसिफ्रा गोरिब मानसिफोर बिसोरनो बयनोबो गंसे गंसे न' होनांगौ। जाय मानसिफ्रा दिनै गेस गैया बिथांमोननो गेस सिलिन्डार होनांगौ। जायनि न'आव टयलेट गैया बिसोरनो टयलेट होनांगौ। जायफ्रा साख्रि बाख्रि गैया बिसोरनो जब कार्ड होनांगौ। जायफोरा दिनै गोरिब गुन्द्रा गाहाय थाखोनि बिपिएल थाखोनि बिसोरनो बयबो जाहाथे बोथिनै ओंखामखौ मोजाङै मोनजायो, ओंखाम मोनजायैनि थाखाय थैनो गोनां जाया, बेनि थाखायनो बयनोबो रेसन कार्ड होनांगौ। बेफोर खामानिफोरखौ सरकारा माने भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ हरो। नाथाय जोंनि काउन्सिल सरकारा बेफोरखौ रायजोफ्रा मोनदोंना मोनाखै बेखौ नायबिजिरनांगौ। आङो बावैसो बेरायै बेरायै गामि ओनसोलफ्राव नुनो मोनदों जे दाबो जोंनि गोबां मानसिनि न'आ हानिसो, मोजां गंसे न' गैया, जायनि थाखाय अखा बांखा अराय सम बिथांमोना खैफोदाव गोग्लैयो। दा बेनिखायनो नैबे समाव बे सरकारखौ सोलायनांगोन जोङो आरो खामानि मावग्रा मानसिफोरखौ जोङो बे सरकाराव लाबोनांगोन। आङो जोबोद दुखु मोनदों, मानोना बिथांमोनखौ आंबो हास्थायदोंमोन जे बिथांमोना रायजोफोरखौ अनगोन, रायजोजों थागोन, रायजोनि खामानि मावगोन। नाथाय बिथांमोना दिनै रायजोनि फारसे मोनसे नायख्लेंनाय आखु दिन्थिदों, जायनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा दिनै खामानि मोनैनि गुजरात हारियानायाव खारनो गोनां जादों। आइजोफ्रा दिनै रांखान्थिनि बिथिङाव गोबां खस्थ' गोग्लैनो गोनां जादों। मानोना दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि कनसेप्टआ सारा भारतआवनो दङ आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंनो आइजोफोरखौ गोबां स्किम्स होनानै गोख्रों खालामनो हायो आरो बे खामानिफोरखौ मावनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा बेनिखायनो रांखान्थियाव जौगानायनि खुनु लामा गैयै बायदि नुदों। आबादारिफोर जोंनि ओनसोलाव गोबां अखा हायो, जोंनि ओनसोलाव गोबां निजिराफोर दङ, केनेलफोर दङ, बेफोराव दै दङ। दा एसे सरकारा इरिगेसन सिस्टेमखौ थिग खालामोबा खेबथाम गाहाम आबाद मावनानै जोंनि माहारिया जौगानो हायो। नाथाय बेखौ बिथांमोना मावाखिसै। दिनै जोंनि फरायसालिफोरनि थासारिया मोजां नङा, जोंहा अंगनबादिनि थासारिया मोजां नङा, मिड डे मिलनि साख्रिखौ होनो हायाखिसै। दिनै गोबां आइजोफ्रा मिड डे मिलाव साख्रि मावनो फैनानै बिथांमोना जेबो मोनाखिसै। बेजों लोगोसे LP school, ME school, high school, college जेरावबो जेंना दङ, मोनसेबो जेंनाखौ बिथांमोना सुस्रांनानै होआखिसै। दा बेनिखायनो दिनै जोंजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफ्राबो खुद्रिदों। दा बेवहाय बिनि सुस्रांनायनि लामाया मोनसेल', जाय बिथांमोना 17 बोसोर हारिनि जौगानायनि, ओनसोल जौगानायनि खामानिखौ नांगौ बायदि मावाखै, बे सुबुंफोरखौ सोलायनानै जायफोर मानसिया समाजनि खामानि मावगोन बे मानसिफोरखौसो बै ओनसोलफ्राव बिजाथि महरै नोंथांमोना दैथायहरो। आं बेखौनो खावलायो। आङो बे समाव नोंथांमोननि खाथियाव दुखु फोरमायो जे नैबे बिसायख'थियाव मोनफ्रोमबो गामियाव थांनो हानाय नङा, मानोना बिटिसि ओनसोलाव गासै 3082 गामि दङ आरो बे गामियाव बेरायजोबनांगौआ गुसुं समनि गेजेराव जानो हागौ आंनि थाखाय जाफुंसारनाय नङा। दा बेनिखायनो आङो नैबे बिसायख'थिनि उनाव इउपिपिएलनि सरकार दानायनि उनाव मोनफ्रोमबो गामियाव बेरायगोन आरो गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनानै बबे गामियाव मा खामानि मावनांगौ बेखौ नोंथांमोनजों सावरायनानैसो थांखि लागोन। दा बेनिखायनो आं निमाहा बियो नैबे बिसायख'थियाव बयनिबो गामियाव बयखौबो लोगो हमनो थांनो हायैनि थाखाय। नाथाय आं नोंथांमोनखौ खावलायो बिटिसि गोरोबथाखौ बिटिआर गोरोबथाखौ मोगथाङाव महर होनांगौब्ला बिटिआर गोरोबथायाव सागान होगिरिफोरनिनो सरकार फैनांगोन आरो आंबो सासे सागान होगिरि। दा बे हिसाबै आं नोंथांमोनखौ खावलायदों इउपिपिएलनि सरकारखौ लाबोयोब्ला बिटिआर गोरोबथायाव जिखिनिया जोंहा इउनिभारसिटि जानांगौ दङ, मेडिकेल कलेज जानांगौ दङ, एनआइटि जानांगौ दङ, गोजौनिफ्राय थोंजोङै रां फैनांगौ दङ, केसफ्रा जोबनांगौ दङ, गुबुन गुबुन जिफोर खामानि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ दङ, बे खामानिफोरखौ मावफुंजोबनोबा नांगौब्ला जेरैखि जाया इउपिपिएलनि सरकारा फैनांगोन, सागानगिरिफोर थानाय सरकारा फैनांगोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो फैगौ 4 एप्रिलाव बयबो जाहाथे ओंखारनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो आरो नोंथांमोना बांसिननिफ्राय बांसिन भट होनानै इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरखौ मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय देरहाहोहरनानै मोजां मोनसे सरकार दानायाव नोंथांमोना। मदद खालामगोन। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। गोजोन्थों।